परबजरा एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशननि गोदानै आफाद दाफुंनायनि सायाव समायखिरा लानाय हाबाफारि खुंफुंदों। कक्राझार जिल्ला परबजरा महकुमानि सिङाव थानाय मंगलाजरा सुजित नार्जारी गोसोखां नब्लाङाव दिनै कक्राझार जिल्ला एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशननि दैदेननायाव परबजरा मोनब्रै दखरानि गेजेराव मोजां खामानि मावलांनो थाखाय बिबानगिरि आरो सोद्रोमाफोरा समायखिरा लानाय हाबाफारियावनो बर'नि थासारि थामोनथा रैखाथि बड'लेण्ड हादोर सोरजिनो थाखाय सावरायलायनायखौ कक्राझार जिल्ला एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशननि आफादगिरि निबारन बसुमतारीनि मासि सामलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लानो हादों। मिरु एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशननि आफादगिरि गजेन हाज'वारी आरो लेङाइ आफादगिरि नबेश चन्द्र ब्रह्म, अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि हरेश्वर ब्रह्म बिथाङाबो। All Body Volunteer Force Organization ओवरटेकिं सेरेमनी जानानै थाङो। बेवहाय मोनथाम आन्चलिक ज' जाफैदों। बे बासबारि आन्चलिक, काजिगाव आन्चलिक आरो बेनिफ्राय मंगलाजरा आन्चलिक। बे आन्चलिकनि बिबानगिरिफ्रा दिनै समायखिरा लायो, सतबांसा लायो। दिनै अल बड' भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशननि बिबानगिरि महरै हाबा मावलांनो थाखाय। दा जों थांखि लादों जोंनि अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशना गोदो जोंहा 1987आव जि बड'लेण्ड रायजोखौ लानानै सोमावसारदोंमोन उपेन्द्रनाथ ब्रह्म आफादगिरि दैदेननायजों अल बड' स्टुडेन्टस इउनियना। दा बै गोदोनि बे बड'लेण्ड जोंनि सेपारेट स्टेट आसामनिफ्राय गावस्रानाय बुरलुंबुथुरनि सा ओनसोलखौ लानानै बे आलादा रायजो खौ सृष्टि खालामनांगौ होननानै भारत संबिजितनि 2 and 3 आर्टिकेल मथै बे रायजोआ सृष्टि जानांगौ होननानै जों गोदोनिफ्राय दाबि खालामबोबाय थादों। आरो बे दाबिया 1993 सिम बे दाबिखौ लानानै जोङो आन्दलन खालामबोदों। उनाव 1993आव मोनसे सुक्ति जाबाय, बिएसए सुक्ति। बेवहाय जोंहा गोजोनथाव जायासै। बेखौ जोङो जिरायथ'नाय हिसाबै एक्सपेरिमेन्टेल बेसिसाव जों बेखौ लाथ'दोंमोन बै सुक्तिखौ, बै माबाखौ, बे एकर्डखौ। आरो बेनिफ्राय 2003आव जोंहा बिटिसि सुक्ति जादों। बेवहाय बिएलटिजों जादों। ओमफ्राय बिएलटिआ बेवहाय सारेन्डार खालामनानै भारत सरकारजों सावरायदों, आसाम सरकारजों सावरायदों। आरो बेबायदि सुक्ति जालांदों बिटिसि सुक्ति। आरो बे बिटिसि सुक्ति मथै भारत संबिजितनि 6 सिडुलनि जिथु बेबस्था, बे बेबस्था बायदियै बेवहाय डिस्ट्रिक्ट काउन्सिल दानानै लानाय जादों। आरो बे हिसाबै डिस्ट्रिक्ट काउन्सिल, अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बेखौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल मुं होनानै मोनसे बिटिएडि मोनसे एरियाखौ लानानै बे सुक्तिया जालांदों। दा बेवहाय गोबां माखासे दावगानायनि माखासे बेवहाय प्रभिजन दंब्लाबो माखासे साबजेक्ट, माखासे गोहोखौ होनाय जादोंब्लाबो नाथाय बे थोजासे जायाखै। जोंनि गोदोनि जा दाबिनाय हास्थायनाय बड'लेण्ड सोरजिनायनि बे दाबिया जाफुङाखै। आरो जों नुनो मोनबाय जे जोंहा फुल फेडेरेल स्टेट जायागौमानि, जोंनि आखायाव थोजासे गोहो फैयागौमानि जोंहा रैखाथि गैया। जोङो हा हुनि रैखाथिखौ जोङो मोननो हाया। जोंनि आयेन श्रृंखला एबा रैखाथिखौ जोङो मोननो हाया। आरो जोंनि सिनायथिखौ जोङो मुलुगाव जों जुदि लाखिनांगौब्ला, जोंनि राव हारिमु कृष्टिखौ जों जुदि फेहेरनांगौब्ला, गोसारहोनांगौब्ला जोंनो सेपारेट स्टेट बड'लेण्ड बेखौ नांथारगोन। भारत संबिजितनि 2-3 आर्टिकेल मथै बे सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जानांगौ, जों बेखौ दाबि खालामदों। गतिके बेखौ लानानै जों दा जोंनि बे अल बड' एक्स भलन्टियार फोर्स अर्गानाइजेशना जों एवारनेस प्रग्राम लागासिनो दङ, मबिलाइजेसन प्रग्राम लागासिनो दङ। गुबुन गुबुन जायगायाव जोङो आन्चलिक कमिटि दागासिनो दङ, रायजोफोरखौ हांख्रायगासिनो दङ जाहाथे जों जिथु दाबिखौ लानानै दा ओंखारदों एबा सोमावसारनो नागिरदों बेवहाय जाहाथे बयबो हेफाजाब खालामो, मदद खालामो। आरो जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा सिमां, जा सानस्रिमोन बड'लेण्ड सोरजिनायनि बर'फोरनि थाखाय पारमानेन्ट मोनसे सिकिउरिटिनि थाखाय, पारमानेन्ट मोनसे सलिउसननि थाखाय, दिनै बेखौ जों मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय दिनै जोङो जानजि खाफ्रादों, बयखौबो जोङो हांख्रायदों। आरो बेखौ लानानै जोङो गुवारै आरोबाव सावरायबावनो थाखाय जों मोनसे कनभेनसन लादों।
जोंनि अल बडि एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना फैगौ 21 आगस्ट खालि काजलगावआवहाय चिरां जिल्लायाव गतिके बे कनभेनसनाव जोङो गुवारै जोंनि माखासे दाबि दावाखौ लानानै सेपारेट स्टेट बड'लेण्डनि खोथाखौ लानानै आरो जोंनि माखासे कारेन्ट माखासे इस्यु जेरै हा हुनि माखासे समस्या माखासे एनक्रचमेन्टनि समस्या माखासे एभिक्सननि बाथ्राखौ लानानै आरो जोंनि माखासे फरेस्ट रिजार्भ एरियानि माखासे समस्याखौ लानानै जोङो सावरायगोन आरो सावरायनानै जोङो बेखौ माबायदि राहा लामा लायोब्ला जोङो जोंनि थांखियाव जों सहैनो हागोन जोंनि जिथु दाबिनाय हास्थायनाय बे जाफुंनो हागोन जों बेखौ बेवहाय जोङो स्ट्रेटेजिखौ लागोन होननानै सानदों बेनिखायनो जोङो हांख्रायदों मोनफ्रोमबो आनसलिक कमिटिफोरखौ जिल्ला कमिटिफोरखौ बे कनभेनसनाव बाहागो लाहैनो थाखाय आरो जोंहा दासिम मोनबा डिस्ट्रिक्ट दङ जेरै उदालगुरि डिस्ट्रिक्ट तामुलपुर डिस्ट्रिक्ट आरो बेनिफ्राय चिरां डिस्ट्रिक्ट बाक्सा डिस्ट्रिक्ट ओमफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे मोनबा डिस्ट्रिक्टनि आन्दाराव दासिम जोंहा दिनै नैबावहाय मोनथाम आनसलिक कमिटि अभारटेकिं लानायखौ लानानै प्राय 59 जोंहा आनसलिक कमिटि दासिम जाबाय बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनि आन्दाराव बे 59 आनसलिकनि गासैबो भलन्टियार्सफ्रा गासैबो गोदोनि सोमावसारनाय समाव जायफोर ओंखारदोंमोन खाथिदोंमोन बावसोमदोंमोन बिसोर ज' जागोन आरो बे कनभेनसनाव फैगोन आरो बिब्दिनो जोङो बै आनसलिक कमिटिनिफ्राय 25-30 बास गारि लायै लायै बा रेलजों फैनानै बेवहाय बाहागो लाफैनो थाखाय जोङो खावलायगोन जाहाथे जोंनि थांखिया जाफुङो जोंनि कनभेनसना जाहाथे जाफुङो सावरायनाया जाहाथे जाफुङो बेखौ जोङो हास्थायदों आरो बिनि थाखाय जोङो बयखौबो बे हाबाफारिखौ जाफुंनायाव मदद खालामनो थाखाय जोङो खावलायदों दा जोङो दा बे अल बडि एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना जों गोदोनि जितु बड'लेण्ड रायजोखौ दानानै जोंहा लानानै जितु सोमावसारनाय जालांबाय गोबां मुंख्लं जालांबाय गोबां जेल खाथिनांबाय गोबां बायदि रोखोमनि दुखु खस्थ' मोननांबाय गतिके बे मुंख्लंबायदि जा सिमांमोन बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जोंनि भलन्टियार्सफ्रा जिहेतु बै भलन्टियार्सफ्रा बै समाव सोमावसारनायमोन आरो बै समावनो जोंनि लोगोफ्रानो मुंख्लं जालांबाय गोबां हारासमेन्ट मोनबाय बेनिखायनो दिनै जोङो बै समनि भलन्टियार्सफ्रा दिनै ज' जादों खौसे जानानै गोदोनि जोंनि जितु भलन्टियार्सफोरनि लुबैनाय हास्थायनाय माने मुंख्लंफोरनि जि लुबैनाय हास्थायनायमोन बेखौनो दिनै जोङो आखायाव लाफिनदों बेखौ लानानै जोङो आवगायफिननो नागिरदों गतिके बड'लेण्ड रायजो सृष्टि खालामनाया जोंनि गुबै थांखि आरो बेखौ मोगथाङाव जाफुङागौ माने जों बेखौ नाजालांबाय थागोन बिनि थाखाय जोङो गुबुन गुबुन संगठन जोङो सावरायगोन खौसे जानो जोङो खावलायगोन जोङो नाजागोन दा बे हिसाबै जोङो जोंहा जितु जानो गोनां 21 आगस्टनि जितु कनभेनसन जों बेवहाय जोंनि गुबुन गुबुन संगठनफोरखौ बोरै ज' खालामनो हायो जों बेखौ सावरायगोन आरो बेनिफ्राय हायोब्ला जोङो राजनैतिक दोलोनि माखासे गावस्राना थानाय दैदेनगिरिफोरखौबो जोङो ज' खालामनो जोङो नाजागोन